हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादोंलाय नट्स होनायानो बेबो दा बे नट्सआ मानि सायाव जागोन एबाराव नोंथांमोनहा नायना लादो फारि फारियै बे जाहैबाय नोंथांमोनहा नुदों फावथिनानि बाहागोफ्रा मा मा बा ड्रामा जेखौ बुंनाय जादों थुनफावथायबो होनना जेखौ बुंनाय जायो थुनफावथाय फावथिना दा बेनि माखौ बुङो एबा बेनि बाहागोफोरा मा मा बेनि फारसायाव गुवारै बाहागोफोरखौ बेखेवनानै लिर होननाय जेरै बेयाव नोंथांमोननो मोनफा मोनफा खिन्थालांनो नागिरदों एसे मा फारियै नायना लाबानो जाबाय बेवहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा नाय फावथिनानि बाहागोफोरा मा मा दा बेवहाय फार्स्टआव दङ जेरै गोदोनि फावथिनानो एबा माइथलजिकेल फावथिना जारिमिनारि फावथिना फोलेरारि एबा समाजारि फावथिना सानबोलावरि फावथिनानो आरो दुखु दाहानि फावथिनानो फेस्ला बेफोरो दा बेखौ मोनफा मोनफा बेखेवनाय मोनलांगोन जेरै गोदोनि फावथिना बेनि सायाव गुवारै लिर होनना बुंबा बेनि थाखाय एक्सट्रा बेखौ नोंथांमोना नट्स हिसाबै मोनबाय जारिमिनारि फावथिनानि सायाव नै गुवारै रनसायथाब लिरनो थिनबा बेखौबो मोननाय जाहैगोन आरो बेनिफ्राय नैबे मोनसे फोलेरारि एबा ससियेल ड्रामा बेखौ नोंथांमोनहा माबायदि लिरनांगौ बेनि सायावबो मोनथिनो मोननाय जागोन आरो जुदि नोंथांमोना सानबोलावरि फावथिनानि सायावबो बेखौ गुवारैबो मोनफा हारसिङै लिरनो हानाय नट्स 5 मार्क्सफोरनि दुखु दाहानि फावथिना बे आरो नङाबा गासैबो पार्टखौ बाहागोफोरखौ नोंथांमोना जयैनो लिरनो थिनबा बेखौबो लिरनांगोन एबा लिरनो थाखाय मोननाय जागोन बेनिफ्राय माखासे थुनलाइ बिजिरगिरिफोरा मा बेखौबो सोफानाय मा बुंदों बेफोरनि सायाव बेखौबो बुंदों जेरै एरिस्टटला मा होनो गोदोनि फावथिनानि सायाव मा बुंदों दा शेक्सपियार बेफोरो बिथांमोना मा होनदों उइलियाम शेक्सपियार मोनहा बेफोरखौ मोनथिनो मोननाय जागोन नट्सखौ नायबानो नुनो मोननाय जागोन आरो मिलायलायनाय फावथिनानो जेखौ मा होनना बुंनाय जादों कमेडि ड्रामा गोरोबलायनानै बेनिफ्राय मा होनदों आरोबाव गोबां बेनि जायफ्रा थुनफावथायनि बाहागोफ्राव गोलैयो फिसा फिसा बेफोरखौबो उनावहाय सोफादेरनाय जादों जेरै मा होनो फावथिनानि फावगिरिफोरनि सोमोन्दै सोर मा आखु थानो हागौ माबादि थानो हागौ दा बेफोर गासैखौबो बेयाव फिसा फिसौखौबो उनथिंजाय सोफानाय जादों आरो जायफोरखौ नोंथांमोना नाङा बेखौ एग्जामाव लिराबानो जाबाय नट्स हिसाबै नोंथांनि खाथायाव थाबानो जाबाय आरो गुबुनफोरखौ कुइसनाव रिलेटेड एन्सारखौ होबानो जाबाय आरो बेखौ नोंथांमोना बेजोंनो एखे लिरनानै हरनांगोन एन्साराव बेथ' नङा नोंथांनि लेक्सारारा मा बुंगोन नोंथांनि भिउआ मा बेखौ लानानै सोनानै होबानो जाबाय होमबासो बियो मोनसे प्रपार एन्सार जागोन आरो दा अब्ला बियो नोंथांनि थाखाय ग्रेजुवेट लेभेलाव जानो हागौ नङाबा पस्ट ग्रेजुवेट लेभेलाव जानो हागौ अर्थात कलेजनिबो इउनिभारसिटि मोननैयावबो गोरोबनो हागौ जेराव गोरोबदों बेखौ लिरबानो जाबाय शेयार खालामनानै हर नोंथाङा जुदि नोंथांनि थाखाय नङाबा गुबुन सासे लोगोनो होमबा बेहा मिथिनो मोनगोन आरो नोंथाङाबो माब्लाबा हेल्प मोनगोन बेनो आरो दा बिनिफ्राय गुबुन थाखोनि भिडिअ कुइसनफोरखौ रिलेटेड थानायफोरखौ माखासे नोंथांमोननो आपल'ड खालामखांबाय बेखौ प्लेलिस्टआव नाय बड' मेजर प्लेलिस्टआव बड' मेजर रिलेटेड जिहेथु ग्रामार एसे बेफोरनि थाखाय बड' ग्रामार एसेनि प्लेलिस्ट थागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन गुबुन क्लासफोरनि गुबुन टाइपनि भिडिअफोर बेखौबो नुनो मोननाय जागोन आरो बेयाव थांनानै डिसक्रिपसनाव थां नङाबा प्लेलिस्टखौ खनसे चेक खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंक दं बेनि PDF फाइलनि लिंकआ फार्स्टआवनो बेजों थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।